Hi there, welcome back to my channel. सावरायनायखौ जागायनायनि आगोलावनो आं मोनसे बिबुंथि लानानै फैदों। बे बिबुंथिखौ लकसभायाव होदोंमोन दे 1989 मायथाइयाव। सोर होदोंमोन? श्री समर ब्रह्म चौधुरी। सोरगोआव थांनाय समर ब्रह्म चौधुरीया। नाव समर ब्रह्म चौधुरीया सोर? नोंथाङा मिथिगौ नामा? मिथियाबा बिथाङा सासे एमपिमोन क'क्राझारनिफ्राय। 1985 मायथाइनिफ्राय 1989 मायथाइसिम बिथाङा सासे एमपिमोन। दा 1989 मायथाइयाव लकसभायाव मोनसे डिबेट जादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायखौ लानानै मोनसे डिबेट जादोंमोन। बे डिबेटआवनो बिथाङा बे स्पिच एबा बिबुंथिखौ होदों। बेखौनो आं फरायलांग्रोनो नागिरदों, नोंथाङा एसे खोनासंदो। Firstly, the census 1971 census, in which most enumerators were non-tribals and was not conducted very correctly. बर'नियाव आं बेखौ ट्रेन्सलेसन खालामनि। गिबियै 1971 मायथाइनि बे सुबुं सानखो जेराव बांसिन सानगिरिफोरा ट्राइबेल नङामोन, जोबोद गेबें महरै खुंफुं जायाखैमोन। That means 1971 मायथाइनि सुबुं सानखोआ मोजाङै जायाखै ट्राइबेलफोरनि थाखाय। बिथाङा बेखौनो बुंदों। जों गोबां जौ ट्राइबेल गामिफोरखौ दिन्थिनो हायो। आबुङै ट्राइबेल गामिफोर जायफोरखौ गोरोन्थियै आबुङै ट्राइबेल नङै असमिया राव रायज्लायग्रा हारि महरै दिन्थिनाय जादों। आरो बिथाङा मा बुंबावदों? गोबां बर' गामिफोर दं, ट्राइबेल गामिफोर दं, जेरावनाखि 100% ट्राइबेलफोर दङ। बे गामिफोरखौबो नन ट्राइबेल होननानै बे सुबुं सानखोआव दिन्थिनाय जादों होननानै बिथाङा बुंदों। बै ट्राइबेल बेल्टफोर आरो ब्लकफोरा मा? बिथाङा कुइसन खालामदों। What about those tribal belt and blocks? ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक फोसावनायनि थाखाय मा मानथाखोमोन? मानथाखोमोन मीन्स क्राइटेरिया। नोंथाङा मिथिखागौ जानांगौ, मोनसे गामिखौ एबा मोनसे एरियाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोनांगौबा बे गामियाव एबा एरियायाव खमसे खम 51% ट्राइबेल थानांगौ दे। होमबासो बे गामिखौ, बे जायगाखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सोनो हायो। बिथांनि बे बिबुंथिखौ मिथिनानै नोंथाङा मा सानदों? Please let me know in the comment section. सुबुं सानखोनि गोनांथिया मा? What is the importance of census? बेनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायगोन। आरोबाव 2027 मायथाइनि सुबुं सानखोआ माब्ला जागायजेनगोन? बेनि सोमोन्दैबो जों सावरायगोन। Please keep watching, अन्नानै नायलांबाय थादो। All right guys, 2027 नि सुबुं सानखोआ नै दानो 2026 आवनो स्टार्ट जागायजेनगोन। एप्रिल दाननि 1 अक्ट'निफ्रायनो स्टार्ट जागोन। आरो बे सुबुं सानखोखौ मोननै खोन्दोआव फोजोबनाय जागोन दे। फार्स्ट खोन्दोआनो जाहैदों हाउस होल्ड लिस्टिं, माने हाउस लिस्टिं। बेसेबां न'खर दङ बेखौ रेकर्ड खालामग्रोगोन। बेनि उनावसो सेकेन्ड फेजआव थांगोन, माने सेकेन्ड खोन्दोआव थांगोन। सेकेन्ड खोन्दोआ जाहैदों पपुलेशन एनुमेरेशन, सुबुं सानखोआ बेसो। सेकेन्ड फेजआवसो फुरा काउन्ट खालामगोन, सानगोन बेसेबां सुबुंफोर दङ भारताव, बेसेबां एसटिफोर दङ भारताव, बेखौ सेकेन्ड फेजआव खालामजागोन। दा फार्स्ट खोन्दोआ एप्रिलनि 1 अक्ट'निफ्राय स्टार्ट जागायनानै सेप्टेम्बरनि 30 अक्ट'आव जोबहैगोन। From 1st April to 30th of September 2026. Very important date. बे डेटखौ मिस दा खालाम दे। बे खोन्दोआव न'खौ साननायजों लोगोसे, न'खरखौ साननायजों लोगोसे आरो 33 सोंथिफोरबो दं दे। 33 questions, 33 questions are there.
बेफोर सोंथिफोरखौ सोंनाय जागोन। आं माखासे सोंथिफोरखौ मख'नोसै। सोंथि नम्बर 12 जिनै दङबा whether the head of the household belongs to scheduled caste or scheduled tribe or other category. That means बे न'खरनि गोराया scheduled tribeनि नामा एबा scheduled casteनि नामा ना other category गोग्लैयो? Very very important question. बे सोंनायनि गेजेरजोंनो जों मिथिनो मोनगोन जोंनि भारताव बेसेबां ट्राइबेल न'खरफोर दङ और दस्रा कास्टनि न'खरफोर दङ. This is very very important question. दे गोनांथार कुइसन, नोंथाङा मोजाङै फिननायखौ हो. अके, आरो माखासे सोंथिफ्रा दङ जेरैहाय न'खराव टयलेट लेट्रिन दंना गैया, न'खराव एलपिजि पिएनजि कानेक्सन दंना गैया, आरो न'खराव रेडिअ ट्रेन्जिस्टर टेलिभिजन इन्टारनेट कानेक्सन दंना गैया, लेपटप कम्पिउटार दंना गैया. मेनि कुइसन्स, गोबां कुइसनफोर दङ. टेलिफन, मबाइल फन, स्मार्टफन, बाइसाइकेल, स्कुटार, मटरसाइकेल, मपेड, कार, जिप, गोबां कुइसन दङ. देयर आर 33 कुइसन्स. बे खोन्दोखौ, बे फेजखौ स्किप दा खालामदे. बे स्किप जायोबा नोंथाङा बे खोन्दोआव नोंथांनि न'खरा जुदि रेकर्ड जायाबा, लिस्ट जायाबा, सेकेन्ड फेज जायखौ होनो पपुलेसन इनुमेरेशन, बे खोन्दोआव नोंथांनि न'आव फैनाय नङा दे. पपुलेसन इनुमेरेटर बिथांमोना नोंथांनि न'आव फैनाय नङा. मानोना फार्स्ट फेजआवनो नोंथांनि न'खरा लिस्ट जायाखै, रेकर्ड जायाखै. ओंखायनो बे फेजखौ स्किप दा खालाम. नोंथांनि न'खरा जुदि फार्स्ट फेजआव गिबि खोन्दोआव रेकर्ड जायाखैबा खाथियाव थानाय न'खरनाव सों बे एरियानि, नोंथांनि एरियानि एनुमेरेटरा सोर, सेन्सास एनुमेरेटरा सोर, बेखौ लेंहरनानै रेकर्ड खालामो. That is very very important guys. न'खरखौ रेकर्ड खालामनायनि उनावसो नोंथांनि न'खराव फैनानै सेकेन्ड फेजखौ एनुमेरेटरा खालामफैगोन. प्लिज रिमेम्बर दिस. Alright guys, सुबुं सानखोआ गोनांथार नामा? सेन्सासआ बिराद इम्पर्टेन्ट नामा? सेन्सासखौ भारत सोरखारा मानो खालामो बेनि सोमोन्दै आं बारा बुङा. नाथाय सेन्सासआ ट्राइबेलफोरनि थाखाय, सुबुं सानखोआ ट्राइबेलफोरनि थाखाय, जोंनि थाखाय, बर'फोरनि थाखाय बेसेबां गोनांथि दङ बेनि सोमोन्दै आं सावरायगोन. आं मोनब्रै पइन्ट्स लानानै फैदों. बे मोनब्रै पइन्टखौनो लानानैनो आं बुंनो सानगोन दे सुबुं सानखोआ ट्राइबेलफोरनि थाखाय, बर'फोरनि थाखाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट, जोबोद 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 गोनांथार. अके, सेथियावनो दङ सिनायथि एबा रिकगनिसन. सुबुं सानखोनि उनाव जों मिथिगोन भारतआव बेसेबां ट्राइबेलफोर दं, बड'लेण्डआव बेसेबां ट्राइबेलफोर दं, आरो जोंनि आसामाव बेसेबां ट्राइबेलफोर दं, आरो जों गावखौनो गाव सिनायथि होनो हागोन जों ट्राइबेल. कारेक्ट? ओंखायनो सुबुं सानखोखौ जोङो इगनर खालामनो नाङा दे. इगनर खालामनो नाङा. जोङो बयबो पार्टिसिपेट खालामनांगोन. बेनो जोंखौ सिनायथि होगोन. बे मोनसे रेकर्ड जानानै थागोन भारतआव जे क'क्राझाराव, बड'लेण्डआव, आसामाव, भारतआव बर' होननाय मोनसे ट्राइब दङ. आरो बे ट्राइबनि अनजिमाया एकर्डिं टु 2027 सेन्सास बादियै, 2027 नि सुबुं सानखो बादियै 20 लाख, 30 लाख, 14 लाख अनजिमा दं. बेबायदि रेकर्ड जानानै थागोन. अके, बे जाबाय जोंखौ रिकगनिसन होनाय. अलराइट, नाम्बार 2आव दङ रिजार्भेशन्स. जों बयबो मिथिगौ जोंहा सोलोंथायाव रिजार्भेशन दङ. गभर्नमेन्ट साख्रिफ्रावबो रिजार्भेशन दं. नट अनलि देट, आसाम एसेमब्लियाव, पार्लियामेन्टआव,
BTCआव गाव पन्चायतफ्राव BCDCफ्राव जोंहा रिजार्भेसन दं राइट बे रिजार्भेसना माजों जादों it depends on the number पपुलेसननि सायाव डिपेन्ड खालामो पपुलेसनखौ लानानै रिजार्भेसन खथाखौ होनाय जायो जेरैहाय जोंनि आसामाव प्लेन्स ट्राइबेलफोरनो 10% रिजार्भेसन दं नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव only 7.5% माने पपुलेसन नम्बर गासिबो अनजिमानि सायाव डिपेन्डेन्ट दे आरो थार्डआव दङ अनसाय हाबाफारिफोर मीन्स वेलफेयार स्किम्स वेलफेयार स्किमखौ मावफुंनो थाखाय बाजेट होयो बे बाजेटआ सुबुं अनजिमानि सायावनो डिपेन्डेन्ट दे हमनानै लादो जोंनि बिटिआरआव only 1 लाख ट्राइबेलफोर दङ होमबा बे 1 लाख अनजिमानि हिसाबैसो बाजेटखौ खालामगोन राइट वेलफेयार स्किम बाजेटखौ खालामगोन only 1 लाख नाथाय बे अनजिमाया जुदि 10 lakhs 15 lakhs 20 lakhs जायोबा you get huge budget huge amount ओंखायनो वेलफेयार स्किमफ्राबो नम्बरनि सायाव अनजिमानि सायावनो डिपेन्डेन्ट बे अनजिमाखौ जों बबेनिफ्राय मोनगोन सेन्सास सुबुं सानखोखौ नायनानै रेफारेन्स खालामनानै बे वेलफेयार स्किमखौबो बानायनाय जायो अलराइट बे जाबाय नम्बर 3 नम्बर 4 आव दङ ट्राइबेल मोनथायखौ रैखाथि होनाय ट्राइबेल राइट्स जोंहा कन्स्टिटिउशनेल राइट्स दङ राइट जोंहा जोंनि हारिमु जोंनि राव जानाय लोंनायफोरखौबो रैखाथि मोननायनि कन्स्टिटिउशनाव लिरनाय दं दैट इज आवर राइट्स ओके रिजार्भेसन खालामनाय जोंनि हारिमुखौ प्रिजार्भ खालामनानै दोननाय बेफोरनिबो जोंहा रैखाथि दं नाव बेनि अनगायैबो दा जोंहा 6 शेड्युल दं दे जों मिथिखागौ 6 शेड्युल 6 शेड्युलखौ माने बानायनानै होदों बर'फोरनि थाखायलाय रैखाथि होनो थाखायसो बानायदों राइट स' 6 शेड्युल दङ जोंहा कन्स्टिटिउशनेल राइट्स दङ आरो दाथ' आसामाव जोंहा ट्राइबेल बेलेन्स ब्लकबो दंबावोसो ट्राइबेल बेलेन्स ब्लक सिङाव नन ट्राइबेलफ्रा हाबनो मोना हाबनानै लैंड ट्रान्जेक्शन खालामनो मोना बेबादि राइट्स जोंहा दा दङ जोंहा जुदि अनजिमा गैयामोनबा बेबादि बेलेन्स ब्लकखौ मोननाय नङामोन नोंथाङा मिथिगौ जानो हागौ बेलेन्स ब्लकआव 50% एन्ड एबाभ ट्राइबेल पपुलेसन नांगौ राइट आं आगोलावबो बुंखादों बे राइट्स गासिबो बेफोरो डिपेन्ड जायो अनजिमानि सायाव अनजिमाया बुरजाबा बुरजा बाजेट मोनगोन अनजिमाया बुरजाबा बुरजा रिजार्भेसन मोनगोन जुदि नोंथाङा बे सेन्सासआव सुबुं सानखोआव बाहागो लायाबा जोंनि ट्राइबेल पपुलेसन अनजिमाया खम जागोन जोंनि मोनथायफ्राबो खम जागोन ओंखायनो बे सेन्सासखौ स्किप दा खालाम दे पार्टिसिपेट खालामथारनांगौ अलराइट दिनै एसेनोसै सुबुं सानखोआ मोनसे अनजिमाल' नङा दे इट इज नट जस्ट ए नम्बर बियो मोनसे गोहोम आरो बाहागो लानाया जोंनि रेसपन्सिबिलिटी एबा बिबान थैंक्स फॉर वाचिंग आई विल सी यू अगेन इन द नेक्स्ट वीडियो until then take care bye please don't forget to write your comments